guys, welcome back to my channel. जों दा थांदों बेसर बारियाव नै बारिं फैदों आरो जों नै माने इसानथि बारिंथि थांजायोमोन ओमफ्राय बियो बन्द जादों नै बियो जाहैबाय रंगिना हाय ओमफ्राय दे नोंबो हाय होनहरदो नामखौ खिथासं जा थ' होनबा थांबाय थानोसै जोङो दासो दुगैदों आरो ओमफ्राय फुलावनो खर'आवनो दैखौनो स्ल' लांदोब्रा बेनिखायनो आंना माबा गथा आयौ लोगोफोर जि गोमो नुखाबाय आरो जोङो थ' माबा आं थांनो बेसे एक्साइटेड जाबाय आरो लोगोफोर थ' माबा थांनो लुगैजोब्बाय आङो लामा दंफां आखाइनिखौ एसे थाबायलांसै दा नै लामा सासेया फै माबा आङाबा थाब लेंहरदो माया बेनिखायनो जोङो माने हारसिं थांदों आरो सरि जोङो माने जों साथामल' थांदों मानसिफोरबो दं जानो हागौ मिथिथ'आ थेवबाबो जों हारसिंल' जागोन खोमा माने मानसिफोर एख' नुवाखै माने बोरमा लांनाय फैनायाबो दंबो जानो हागौ नै नांगौला बियो साइकेल सलिनायखौ लाबोबाय दं ओमफ्राय नै सासेया थखन थुनानै थाबाय दं मानोबा आयु लोगोफोर जि बेसादबादि दं थहाय माबाय थ' जों खारबाय आरो लोगोफोर गोसोआव खारबाय जोङो दुगैनानै आयु गोसोआनो बोरैबा मोनबाय र' खिथिनो जाहैबाय लोगोफोर जोंनि बेसादबारिया दाउबो बिरदो बिना जाराखै नायखादो थ' होमबा थांसै आरो बिथि वाव थांखो थांना फैनि गाग्लिना लेलना मोजाङै थाबाय बासि थाबाय मानसिया लेंहरबाय आरो जोंखौ होना दं बिसोरो फै नाङा थाङालै होनना नाङालै माने जि बेनि लामाया बोरैबाथा थांफिननांगौ थाङा लेंहरदोलै नाङालै थांनांगौ बेलेगाव बेनो बेसे मानसि दङ दे लोगोफोर बेसरा होनो हाबाय आरो एसे गेजेराव थांनोसै नामा थाहाय मानो गिबियाव थांबाथाय दांजागोनसो सोरजों दांजागोन जोङो नुयो बेयाव बैथि थांनि जा बैथि थांगोन ना नोंसानि सयो मिथिया आङो नोंसानि जानो हागौ बियो ना फैलाय इक्साथ' माथो इक्सि थाङा इक्सासो ओरै लामाखौसो थांनो होनदों आङो थ' लोगोफोर नै जों माबा थांसै आरो बैथि लामाथिं थांनो सासेया माबा गिलाबायो जों खेबसे नैयावनो थुब्ल'दोंमोन दे खेबसे ना गुरना फैनानै थुब्ल'दोंमोन खेबसे आयौ जि बेयाव जों ना गुरखांबाय आरो माने ना गाय माता ना माबाबाय दंमोन नामा बैथि थ' थांसै माबा ओमफ्राय खानसै होनबा अखानि सानखौ मा खिथिनो मासे मोजां बारिहाय आंनि गोसोआदि उदुं फुदुं जाबाय आं मोनलानि गनखौ लाफाबाय आरो माबाफोर जाबा हयया बानायनो थ' होमबा नैफोरो बेसबारिजों मैयालागै थाङोमोन होनबा ना बिनि एसे सिगां थांबावदो होमबा थांबाय थानोसै जोङो नै सासेया दा नै ओइयाव संना होनाय गैया थैनो लुबैदों ना लोगोफोर माबानो बियो ओरै हाबलांसै नाङा मा बोरै हाबगोन दे जोङो मा डिसिप्लिन दं नोंसोरनाव बैग्रिसो थांनो हाया बुजिया नोंयाव
लोगोफोर नाना नै बोग्रि हानो फैदो लोगोफोर नै बे खोबारिखौबो खोथाबाय ओमफ्राय बोग्रि हानोबो फैहांदों आरो जोङो ओइनो बोग्रि बिफाङा गायमाता किउटसि दांसा दांनो खस्थ' खालाम भिडिअफोर बियो दांजाया आरो लोगोफोर हारसिङाहाय ओइनो माने मानसिफोरा जि मोजां नुना दं दिनै खारबाय लोगोफोर थ' होनबा जोङो थांबाय थानोसै बिसोरो लेंहरदोंमोन सं जोंखौलाय आं बेसेबां गोजौ जागोन होननानै सानदोंमोन बारा जायगायाव थ' गाय जोंहानि न'निफ्राय बैयाव जों गसंना नायबा जि गोमो नुजोबदोंमोन मोनसेबो इसे माबाखौनो नुवाखैमोन आरो माबा गोमो सानजोबदोंमोन हा औ बैफोर जे नुहुरदों नामा नुहुराखै मेगनानो साजोब्बाय दा आंना इयाव किउटसा फ्लावार दंमोनहाय नुला नंगौ थ' एसे हाबलांसै गेजेरफ्राव नाङाहाय होमबा जों गाहाय रा आंबो गाहायथिं थांसै लोगोफोर नै आं गाहाय थांबाय दं आरो मानसिफोरखौ आयौ बोरैबा खाथारदोंमोन ना लोगोफोर आङो नै बि जाहैबाय बाग्रि बिफां run running race दा इसे थाबायलायगोनलै इसे दान्दा दंखायो लोगोफोर बेसेबां गोलाव नाङाहाय बुबा बै कब्रिस्ताननि जानो हागौ आयौ जि मोजां सरि लोगोफोर so cute and huge beauty that I saw among them Besor bibarao लोगोफोर आं हाबनो लुबैबायसि हाबनोसै नामा थौनै नाय मालायनिसो मिन्थिया मुवा मानो हाबो एलिना हाबा आल्ला इद फै बैग्रिखौथ' हाना आंनो गना लाबो आं हानि गिदिर मा उसुसो फै इयाव गेसेंथार एलिना गेसेंथार इयाव गिदार घुम रहे हो होद गाफायगोनलै एलिना गाफाय थांसै होमबा नोंसोर आंखौ रायबायसिगोन माबा सबसे हाईएस्ट बेसर जाने ई पार्टानो हमारे ई पार्टानो हमारे ई दब्लायसेयानो हमार सबसे बेसर जानाया नंगौ इनो लोगोफोर आथिं दोननो जायगा गैया सियारबो हाबजानो गिनो लागा मुला दं मुला लाइबो जानो हागौ मिन्थिया आङो आयौ अमा गथरला दोनो मानि बे या हानबाय दं नै सासेया बारख'बाय दं गोमोनानो गैया ओइ माने मोजांथार मोनबाय लोगोफोरनि माने मोजांथार मोनबाय आं नांगौहाय आंनो हरदोंब्रा दावस्रां इनि फंबाया सेख'खाबाय लोगोफोर आयौहाय नुखादों आं लागोन इखो माबा रावबो आं लागोन दे लोगोफोर बेसर बिबाराव थाग्रा सिखिरिसो माने आं खननिलै मोनसे मोजां हमथाना आंबो मोनसे नुयो गनखौ नाय
नोंसोर जानो रोङाखैलाबो आं हानना नि Besor balik लोगोफोर मानसिफोर फैबाय आरो सकनि जोंनि बेलेग सकनि मानसिफोर फैदो ओमफ्राय जों लाजिनानै एसे माबादो आरो बेफोरानो जलाबायनोसै नामा जलायनोसै ज'आ आं जलाबायनोसै आफै जफैयाखौ जाया ओइ दांसोलां फै आं बिना होगोन दे दायो फैयो जथ' लोगोफोर रावबो फैयाखै आरो आंजों ज'नो आं बेसेबा माने दुखु मोनबाय रावबोआनो फैया आंजों ज'नोनो फै रावबोआनो फैयाखै हर फैयो जफै आं बिनानै हर इनो सासेया गाबबायसो दं आरो लोगोफोर इनो सासेया गोमोन होननानै नै आं मायाव जना दं लोगोफोर नायनो नोंसोर जना बायदो आंनि उनथिंनो बे मोनसे सिनारि दं आरो लोगोफोर बिथिंबो सिनारि दंसोगारो बिथिंबो सिनारि दंसोगारो ओमफ्राय Lawan fila so. Terus semon sih. So guys, जोङो एबार बेलेगथि थांलायनोसै बेलेग बिफाङा बेयाव मोनाबा बै आंलाय मानसिफोर दंसोगारोलै आं थाङालै आरो मोना गोजान आरोना जादो मानो इयो दहायनि हाबनोनो बख'जायासै आं मानसि गारनानै हुब्लिदोंमोन बेयावनो फ्रेब गलांदो थैयानो गलांदो थैया माने थैया फैदो आरो गोथाङानो गोजा माबानोसै मोजां थारमोनलै नानि मेरिनानो आयु लोगोफोर देजालाय गोथां आरो गोथांस' बिलाथिसो गेदेर जागोन बिलाथि हे लोगोफोर बिलाथिनो काकु दंसोगारो अबे गैया नुवाखै काकु दंसोगारो अबे ini masih rata iya mere lecca gorong gonan hala ini si gitar pol abe ini pol thai na ro oi de bukat abo yaw na ngi makrel de mana ini makrel de ni ani makrel no yo thai da wi di si gezero ulan phoi chan ka hari yang gumun tar rumani ji gumun tar dong phoi ana na ma tu bu sai gura ini ba bu la ga do bidai no Konon
Orang hani nung lah bikat to. To. Nung anu keciuan dia. โอเค Ambil satu ni. Dua try naik ke? Ube. ขี่ด้วยหมาคือกัน Noi. Nak serangan deh, dong ini ada hana deh. Kita hayal omat. Minggu lalu sebelah. Di. Ah, masih pudong. ini है चलते फिर देखो हमने विदा करके माने दाजों बेसरखौ मा बिदाय लानानै थांसै आरो नै खेबसे चुम्मा होनसै थ' होमबा खेबसे चुम्मा होनानै थांसै सि येलो येलो खोनायदो आरो बिखौ थ' होमबा थांसै मबाइल लानानै थ' होमबा थांसै आरो thôi chỉ là đi lên tháp đi lên không à lên tháp đi lên xe nơi ăn ở bên này thì về được rong như này bên này thì bay nơi phơi lên bên kia rong như này đi nam là được pada bị lại ayo anh này thôi nè nơi ông bà ấy anh này thoải mái mà हमको ये लगता है नै मानसिफोरा मोसौ बोरमा लांनो फैजोब्बाय आरो होमबा थांबाय थानोसै नै बारस'नोसै बिथिंनि आव रावबो नेथ'लानो माबा लोगोफोर रंगिना र' नै होमबा जों थांसै आरो मेंबाय बेसेबा खारना फैदों नालाय नै हाग्राबारि जाजोब्बाय नै हाय हायखौनो बेसेबां नोङो जोंहाय नै आदै बिखायानो साजोब्बाय लोगोफोर आदै थाबायनो नायासै दिनै मालाबा माजों फैनाय बेसे मजा लागोन र' माने एबार गथ'ना नों सासेया आंनो हाबखोनो होआ हाबनोनो आंखौ ओंखायनो मा फैबा एकदम खान्थिसे हाबनोसै आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन नै जोंखौ इदिनो बेसर माबा बैग्रि जानायफोरखौ खिथिगोन आरो होमबा नेक्स्ट भिडिअ'आव नोंसोर नायबानो जाबाय दै जों थांबाय थानोसै ओमफ्राय दा नेक्स्ट भिडिअ'आव नोंसोर गासैखौबो नायनानै आंखौ सापर्ट होजोब ओमफ्राय लाइक शेयार खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालाम मानो माब्लाबाबो बावगारलांनाङा माने आंनि भिडिअ'खौबो एसे ग्र' खालामो आरो स' बाय गाइस